हल कचकी फिकाबो पकड़ के खियाबो कचकी फिकाबो पकड़ के खियाबो चल सहिया चल रे अबा बगीचा चल सहिया चल रे अबा बगीचा हेलो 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 नै जोंहा गेजेरनि आब'मोन दे इमान मोजां प्रग्राम नङा होमबा जोंनि कमिटिनि थाखाय खेबसे गोबार आखाइ खबना हो दे कमिटिनि थाखाय कमिटिर कारणे इमान धुनिया डाঙर অনুষ্ঠান পাতিছে দে বঢ়িয়া খুব ভাল লাগিছে